दुईटा टाइममा लुन्छ चिऱ्यो भने मैले त्यही त चिर्नु पऱ्यो भन्दैछु फेरि पहिला कस्टमर खोज्नु पऱ्यो नि त चिर्नु त दुईजना तिनजनाले चिऱ्यो भने त चिरिहाल्ने नि दुई गाडी हाङमै लिन्छ हाङतिरै लिन्छ ऊ त्यहाँ सुँगुर फार्म खोलेको छैन बनाउँदै गरेको हो त्यसले पनि भन्दै थियो एक मलाई दिनु नि भन्दै थियो के दिन्छ मलाई भन्दै थियो कि हाम्रो बिचमा यत्रो पैसा म 8,000 दियो भने मात्रै दिने हो भनेको 8,000 दियो भने मात्रै दिने हो भनेको हेलो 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 कमेन्ट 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 हेलो हेलो कमेन्ट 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 अब तापुल तापुल जाबाय थाबाय हेलो हेलो एकदम दैथुन सौना गोजोननाय थाबाय जोबोद जोबोद एकदम दैथुन कमेन्ट खालाम दे ये रास्ता में है तो ये दीदी का घर इस तरफ है तो रास्ता नेट स्लो ब्रो ना रास्ता नहीं जाता है ओमफ्राय डाबल डाबल खोनादो नेट स्ल' जादों जिला किया था ना हम मालूम है होगी हाँ हाँ वो रास्ता में है वो थोड़ा वो जो तुम्हारा भाई नहीं था डाबल डाबल खोनाफिनबाय थादोलै ब्र हेलो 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 ये रास्ते में है तो ये दीदी का घर इस तरफ है तो रास्ते स्लो ब्रो रास्ता नहीं जाता है भाई डाबल रायजोफोर मागो जानायनि बेरायफैदों गामियाव मा ब्र दैथुन ब्र गामियाव दंफैयो नामा रायजोफोर मागो जानायनि बेरायफैदों आं रास्ते में है थोड़ा वो जो तुम्हारा भाई नहीं डबल डबल खोनाफिनबाय थादोलै ब्र र
Boom boom. Ha? Hello, hello. Babong duduk ka na yan, otong ke ko. Hello, hello. Ay. Saya kay
आंनि रायलायनायखौ खोनागोना खोनायाखै?
Hello guys. आंखौलाय खारजोबलायबाय मानसिफ्रानो खारजोबलायबाय मानसिफ्रानो आंनि रायलायनायखौ खोनायाखै नामाथाय हेल' गाइस आंखौलाय खारजोबलायबाय मानसिफ्रानो खारजोबलायबाय मानसिफ्रानो हेलौ गाइस हेलौ रायलायनायखौ खोनायाखै नामाथाय हेलौ गाइस आंखौलाय ओंखाम जाया नोंसोरो ओंखाम जानोसैहाय हेलौ गाइस हेलौ दा ज' खाना खाने जानोसैहाय ओंखाम जाया नोंसोरो दा ज' खाना खाने राजू भात खाबो बल लाबो थोरसि लाबो Hello. Comment. Tapi Hello. Kamu bisa ya, Comment. Nilai dali perkeran pedi bra.
kartu gila teman. Komen guys, komen. Komen guys, komen. हेलो भात खाँदैछु भात खाँदैछु त्यही गरी पछि पनि आउँदैन होला दाउरा बिक्री हुन्छ हुँदैन फेरि काटिहालेको छ अनि के हुन्छ आमालेको यहाँ त्यति भयो होला त्यही मानेको होइन त हो त्यो दाउरा के गर्नु बोले कता जानु यता किन हौ
follow follow. Dari lega tadi. Lega dong lega. Isi lah na. Itu 2000 को बुक ले आके महीने के दुनिया पर होगी तो खाने से लगा बार बार नहीं रहते हैं बोलने लगा अबे लगता हूँ Iya. कर वे इलाज है Oh iya. mana tuh baik kamu ya Ini. Itu apa barang? Ini. Mau siapa tuh tempat ya? पर्सिया आउँछु भनेको निजे मैले भनेको कहाँ गाडी बन्दोबस्त गऱ्यो अरे आउँछु आउने छोडिराख्नु अनि Hah? Kak. Aduh. भात खाँदैछु यो दाल उयो हालेको Comment please guys. No.
भने त्यो भन्छ यसो भन्छन् त पैसा आउँछु गोजांदों पैसा दिइराख्नु पर्यो भनेको त पुग्दैन पैसा पनि श्यामकुमार दाजुको पैसाको लागि हो म त्यो दाउरा काटेको त्यो सरामै भइसक्यो भात खाएको नि मन ठन्डा के भन्छ हौ अब 2 गाडी त्यहाँ जम्मा पारेको छु अब 2 गाडीमा 16,000 को हुन्छ हामीको 2,000 7,000 हुन्छ थोड़ी राख्नु अनि comment please किन छैन हौ पर्सि आउँछु भनेको त्यो पैसामा त दौरा गरेको दुःखले बोकेको छु त्यत्रो पठाउँदैन हौ त्यो पैसा छोडिराख्नु त पठाउँदैन please comment guys comment त्यही त मेरो बोल्ने बाटो अनि त्यही त अनि पैसाले पुग्दैन भनेर गर्ने
सागरले पठाउँछ होला नि त के गर्नु Comment guys, comment. Comment guys, man, comment. Comment guys, man, comment. जाने नि त Please comment please happy दरवाजा खुला छे happy comment खालाम आंनि नैबे साइनासालिया फिसासो हापै दरजाया खुला दङ फिसासा थेलेबलेबनो खोलाहानि गोजा पर्दा बोखारनानै हाबो खोलाहानि दरजानि पर्दा गोजाखौ बोलानानै हाबो दरजाया खुलासो क्या हो Indo यहाँ ड्राइभर भाइहरू दुईजना अनि बोरो भाषा ढाडी हाम्रो नेपाली भाषा उनीहरूको भाषा बरो भाषालाई माइ बाउजू बरो भाषालाई मा ओ यो कमेन्ट गर्दैछु पनि के बात मार्छ बाउजू के खाना सब्जी खाना पर्छ खाना खान्छ अलिअलि जान्दछ नेपाली नै जान्छ अलिकति जान्छ के थियो सब्जी के को सब्जी भन्दैछ के को सब्जी भन्दैछ आलु के फेभरेट छ आलु के फेभरेट छ बेमारिया छ काली आइबिड गएको छ मैले पर्खि आइबिड गएको छु हेरिदिबी मेडिकल जाब लाग्यो भने बाबा बोलेको छ ओइ Taxi driver आङो गाखोब्लानो भारा लायो क्या हो Taxi driver आङो गाखोब्लानो भारा लायो साइनासालियाबो फिसासो बेनिखायनो मानसिफ्रानो थाया आंनियाव खारफिनजोबो साहानि गोजा पर्दाखौ बोलानानै हाबफै आंनि साइनासालियाव आंजों दसे रायज्लायनो कमेन्ट लै गाइसमोन कमेन्ट आंखौ अना रावबो सना माइनाव रुपा Berarti saya rapnak Javier. Packing kurilo Javier.
mati asyik Malam lagi jadi ini, malam lagi jadi na ini begitu ya. Sesuatu itu baru aja na. Tiga kelas ya. Awas baba awas. soldiau no comment खालामदो दे guys मोन comment please comment Dada harus sedih gua. Dada harus. Iya deh. Uko? Ini dana bangunnya. सुतेको छैन तिमीहरू सुतेको छैन सुतेको छैन अघि सानो भाइले फोन गरेको थियो मलाई कहाँ छौ भन्दै थियो जिरोमा छु भनेको भिडियो कलिङ गरेको भिडियो कलिङ गरेको दौडिरहेको रहेछ धुममै थियो भर्खर कामबाट आएको थियो अँध्यारो देखेछ पानी आउँदैछ क्या भन्छ नि त कहाँ आउँछ अस्ति आइरहेको रहेछ त नि अस्ति आइरहेको रहेछ त नि घरमै राख्यो comment खालामदो दे सोर दंफैयो comment खालामदो comment खालाम सनाफोर comment खालाम सनाफोर comment comment खालाम comment ठुलो भयो नि ठुलो बढ्यो नि Bluetooth bro सफैनो हाबाय आंनि एलबियाव हेलो भाइ नरदों हेलो ब्र ओंखाम जाबाय नामा आंनि एलबिसिम सफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर ओंखाम जाबाय नामा ब्र जाथ'वाखै भाइ दाबो मा ओंख्रि संखो न'आव मा ओंख्रि संखो न'आव ब्र मानसिफ्रानो गैया ब्र यो
भाइटीले भनेको नि त नंगौ नामा दा नों न'आव थाया ना नुखादोंमोन आं नुनायालाय नोंथांखौ अनि त्यो पाडाकोबाट एउटा पत्ता छैन न'आव फैया नामा ब्र पाडाकोमा भएको पत्ता हो न'आव फैया नामा ब्र हो त्यो खायो अरे राम्रो बुबु भयो यार न'आव फैया नामा न पत्याउँदै खाँदैन अनि कहाँबाट चाहिँ हुन्छ तैँले त के खाइदिँदैन न'आव फैया नामा ब्र जबरजस्तीको छ सो खाइरहनु पर्छ त अरे खाली पेटमा सुन्दिनँ त म त बाब खालमासिसो फैबावगोन आरो ब्र खालमासिसो फैगोन आरो ब्र न'आव नोगोद खामायसिना लाबोसिगोनदांलै ब्र आंबो न'आव गैया ब्र अरुणाचलावसो दं एलएनटि सालायनोसो फैदों लेबारफोर गैयाना अन्थाइ बुख्रुबग्रा खवारियावसो दङ ओमफ्राय ओरैनो जिरायसो दंगासिनो दं दिनै एसे खामानि मावदोंमोन आरो दंफांसो दानफायबाय थादोंमोन ब्र आं नैबे मोनसेयावहाय ब्लु होनो रोङाखै मारै होयोथाय फेसनियावसो रोङो ओमफ्राय नैबे मोनसेनियावखाय रोङाखै आरो आङो ओमफ्राय ब्लु होनो ओमफ्राय मारै होयो नोंनि नेमा ओइसबि नङा होनलाय हो इउटुबाव नंगौ औ ओइसबि ओइसबि आदाया बहानिमोनलाय ओमफ्राय ब्लुटुथ आदाया नों बहानिमोन ओइसबि नंगौ यहाँ भाइटी एउटा छ गोल न हुबले न गोल ये हुबले गोल बे कमेन्ट खालामनायाव थुदों ओमफ्राय नै ब्र ग चेनेल फिन मेसेज रिपर्ट रिमेम्बार फाट इदि गोलाव मोनसेसो ओंखारदों बै पेजनि दोननाय बायदिया ओंखाराखै आरो ना सेजौ बिफां लोगो खबर मारै मोजां आदै मोजां नोंनालाय सिजौ आदै नोंनालाय कल रिसिभ खालामलायाखै नों मानो सिरि खारखोमा नांगौ नोंनि फनखौ आं मारै रिसिभ खालामनांगौ देलाय बिसाल बुंलाय नोंनो बुंलाय नों सिरि खारखोमा लांनानै कल हरखोमादों नोङो ओमफ्राय गाहायाव थु दे बेनि उनाव गाहायाव थुबाय दे भाइ ब्र ओमफ्राय गाहायावथ' थुयो ओमफ्राय बै पेजनि बायदि नङा आरोना नै मोनसेनिखौ रोङाखै आङो गाहायनि थुनायखौथ' रोंदों बै मोनसे पेजनिखौ रोङो आरोना बिदि गाहायाव थुनायखौ ओमफ्राय नै मोनसेना अपसन ओंखाराखै माने नै मोनसेनियावहाय अपसनखौनो ओंखारनाय मोनाखै आङो आं खामानि मावदोंमोननो बिशाल ब्र'आ एलबि होदों सानाखैमोन नंगौ नामा ब्लुटुथ दा ओमफ्राय नै जायाखै जे बिदि खालामबाबो आं फन खालामनो दे भाइ जागोन दे दे ओमफ्राय सेजौ आदैया होनदों आंखौ साब खालामबायना खालामबाय आदै खालामबाय दानि भिडिअ नायनानै खालामबाय आङो ओमफ्राय आदै नोंथाङाबो खालामाखैबा खालामदो आरोना कमेन्ट होननानै दोनलांलायदो कमेन्ट मोनबासो आङो भिडिअखौ नायफिनबाय थानाय जायो आरोना ओमफ्राय आदै नोंथाङा बहानिमोन खिन्थाहरलाय
बिसाल ओमफ्राय ओंखाम जाखांबाय नामा? बिसाल ब्र नोंथाङा ओंखाम जाखांबाय नामा? आंखौ खालामदो सिजौनो आंखौ खालामदो सिजौ लोगो जालायदो ओमफ्राय आं ब्लु होनो हायाखै दे आं ब्लु होनायखौ अपसनखौनो मोनाखै आं नैबे मोनसेयाव फेसनि बै मोनसे दंबालाय फेसनिबालाय हायोमोन ओमफ्राय नैबेयाव हायाखै आं दे नोंसोरो स्क्रिनसट खालामलायनानै लानोबा खालामबाय सारिदुवारनि खालामबायनो आरो आंखौ खालामबाय आरोना ओमफ्राय सारिदुवारनि होनदों आरोना सारिदुवारबाथ' खाथियानो जायो आंना गहपुर आदै सिजौ आदै आंना गहपुर ओमफ्राय नै बिसाल ब्र नों मानो बिदि अपसन होलायखो बिदि गाबनायखौ होनाङानो ओमफ्राय बेलेग हो आरोना ओमफ्राय ब्लु होनो खिथादों ओमफ्राय आङो ब्लु होनो अपसनखौनो मोनाखैना दहायनो आब'मोन फोरोंहरनाया जायाखै सिजौ आदै आं नोंनिखौ खालामखानाय आरोना अलावनो थुखादोंमोन आङो अलावनो थुना दोननाय दंखायो अलाव थुखानायसो दे गोदान बिटिआरनि नामा औ गोदान बिटिआर गहपुर नैबे राजकर हलंगिनिनो आरोना आङो आदै राजकल हलंगिनिनो ओमफ्राय नै फन हरबाय र' सोरबा Hello. Please join me. Please join me. Hello. Please join me. बिसाल थांबाय नामा? बिसाल खिन्थाहरलाय थांबाय नामा बाय? बिसाल थांबाय नामा? बिसाल थांबाय नामा खोन्थाहरलाय प्लिज।
हेलौ हेलौ र' आं होगोन ना ब्लुखौ एबार नों कमेन्ट खालामबाय थालाय हेलौ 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 कोई है तो कमेंट करो प्लीज गाइस कोई है तो कमेंट करो प्लीज गाइस ब्लू होनायलाय दे ओके ब्र ओइ प्लास मोनसे ओंखारबावदो आरो ना गाहायनि अपसन मोननै होबायमोन दे आदै आदा होबायमोन दे ब्लु होबायमोन दे एबार ओंखारदों मोननै अपसन ओंखारदों आरो थागोन ना थायासै थाबायथ' जाबाय दे आदै होमबालाय रोंबाय आदैसो जाबावबाय आङो आदाखौनो जाबाय दे ओमफ्राय मानसिफ्रानो गैला खारजोब्बाय आदै माबा दा मानसिफ्रानो खारजोबलाय आदा आब' सोद्रोमसायाबो एलबि होगासिनो दं दोनथ'नानै नायना फैबावबाय आङो औ जाबाय आदा जाबाय लाखिफिन्नायाबो बेयावनो लाखिफिनदाना आदा लाखिफिननाया ब्लु लाखिफिननाया बेयावनो लाखिफिनदाना ब्लु लाखिफिननायाबो बेयावनो लाखियोमोन नामा आदा औ जाबायथ' नै थांबाय दाना भाइ औ जाबायथ' ओमफ्राय बै गोजौनि थ्रि दटआव थुनानै मायाव थुयोथाय लाइभ खाटसो ओंखारदों हेलौ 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 थोस नंगौ नामा हो मा होनदों बेयावनो बै थ्रि दटआव थुनानै ओमफ्राय मायाव होनदों माबाया बेयावनो होनदों आरोना आं स्क्रिन ज' इदि माबा मोननै मोनथाम जाना थानायखौ बुंदों आरो थ्रि दटआमोन नामा होनना सोंहरलाबायदों आदा ओंखाम जाबायमोन नामा ओमफ्राय डाबल नुजाना होयो बेयाव लाइक नाय
नासो नायनासो फाय बेयाव लायक नायनायसो फाय अ अ ब्लुटुथ ब्लक बड'लेण्डनि लिरनो लाखायो मालाय आदाया बड'लेण्ड चिरां बड'लेण्ड कमेन्ट दे गाइस कमेन्ट गाइस कमेन्ट हेल' सैमा बांग्रिया मालाय न' सिङाव हाबहैबाय ओमफ्राय आदा ब्लुटुथजों लोगो जाला आं नोंनो ब्लु होगासिनो दङ बिशाल आदा ब्लुटुथजों लोगो जा थाबनो लोगो जा ओमफ्राय भिडिअ नाय आदा ब्लुटुथआ नोङो एलबि होनो रोङाखैबा फोरोंहरगोन बियो ब्लु होबायमोन आङो आदा ब्लुटुथजों लोगो जा आदा ब्लुटुथजों लोगो जा आं ब्लु होबायमोन कमेन्ट खालामबावलाय जाबाय दा आदा ब्लुटुथजों लोगो जादो बे 3 डटआव लाइक नायनायसो फाय आंबो माबा लाइकसो नुदों भिडिअ हरनानै दोनहरबानो जाबाय आदा माबा वाट्सएपआवहाय दे ब्लु साब खालामदो ब्लुटुथ नोङो आदाखौ खालामहैग्रो ओमफ्राय बिमा भिडिअ नायनानै खालाम ओमफ्राय आदाया बेक खालामफिनखायो आदाया बेक खालामफिनखायो नों ब्लु माबा साब खालामहैग्रो आरो आदानाव आं माबा माबि सोलोंजागासिनो दङ आं लोगो जाबाय भिडिअ नायना हैनोसै आं नोंबो नायहै ब्लुटुथनो दे लोगो जालाय लोगो गैयाबा बिशाल ब्र लोगो जालाय आदा ब्लुटुथजों कमेन्ट प्लिज माबासो जालायबाय एरफाथिसो खबलायबाय खोन्थाहर आं गाबोन खोन्थाहरगोन दे साब खालामहर आं बेक खालामगोन दे नो बिशाल लोगो जाहैबानो जाबाय ओमफ्राय आदा ब्लुटुथआ खोन्थाखागोन माबायदि होयो खिन्थाखागोन आदा ब्लुटुथआ सापर्ट खालामलायबानो जाबाय दे लोगो जाहै बिशाल ब्र दङ ना थांबाय दङ ना माबाना इखो भिडिअ नायनो लोगो जानो थांबाय नामा आब' सोदोमस्रिया एलबि होगासिनो दं लाइक होनानै गारबोबाय
Comment guys, comment. कोई है तो कमेंट कर दो प्लीज. आं गाबोन बेक खालामगोन दे भाइ होनना बुंहरदों नै जोंहा. ओइ ओइसबि भाइ माथो डाबल जागासिनो. ओंलै आदा मानो बिदिथाय आं इदि डाबल जाखायनोथ' रोङाखै. ओमफ्राय डाबल फैगासिनो दं, रिटार्न फैगासिनो दं, माबा जालागासिनो दं. माबा डाबल जाला जोबगासिनोसैसो. डाबल जालागासिनो दं. र' आं कल खालामफिननो दे 3 मिनिट. अके आदा अके. रोंलालां. नायलाय बिदि बोरला बोथा जाबाय थायो. बोरला बोथा जाबाय थायोलै. र' दै बिशाल र' आदाया फन हरदो, ब्लुटुथ आदा फन हरदो.
भिडिअ थांनानै जेनेबा नै ओइयाव थांनानै ओमफ्राय इदि ओंखारो ओमफ्राय इदि गाहायाव आरोना चेक लाइट थेख्ला अफिसियेल ना थेख्ला फार्स्टआव थेख्लानो थुगासिनो नुयो ओमफ्राय बिदिना नैयाव थुबाय आरोना थ्रिडटआव थुबाय बेनिफ्राय नैयाव बिदि आं नायफिननोसै आरो एबार बिदिनो ओमफ्राय थुबाय आङो ओमफ्राय सेभ टु लाइटआव खोमाना सेभ टु लाइटआव ना ओमफ्राय इयाव थुयो इयाव जागोन दे आदा बे नोंनि लाइभ होनाय देखायदों दा बेयावनो थुफाय दे ओं आब' सोरां लाइभ होलायबाय नै बे नोंनि लाइभ होनाय जाबावाखैदां ना जागोन ना जायाखै नायनोसै आंनियासो आदाया नायगासिनो दंदां दै आब' सोराङा आंनो एबार माबायाव हरबाय वाट्सएपआव
गावनि एलबिखौ आब' चिराङा हरबाय एलबिखौ गावनि चेनेलखौ बिसाला थांबायदां बिसालनि ब्लुथुथ माबाखौ लाखिफिनसै आं मा होनदों बिसाला थांबाय आदा ब्लुथुथआ मा दानखो सोर मा बुंदोंमोन हो भाइ सोर मा बुंदोंमोन हो भाइनो सोरखौमोन आदा सोरखौमोन होनदां सोर मा बुंदोंमोन भाइ रोंखालाहां नेटआबो स्ल' नामा बाल आंबो बावहाय मा बुंग्रामोनथाय आंबो बहाय मा बुंग्रामोनथाय माखौ सोरखौ मा बुंदोंमोन आदाया सोरखौमोन आदा सोरबा माबा बुंहरबाय नामा रोङासैलै आं रोङासैलै बावबायलै भाइनो सोरखौ बावखो बिशाल ब्र'आसो नोंथांजों लोगो जानो लिंहरदोंमोन आरो ओमफ्राय आदाजों लोगो जा ब्र' होनना बुंहरदोंमोन आं ना सोरखौ होनखोमोनथाय आदाया आदा माथो बिदिनो मावबाय थायो रोंलायलाङासै आं मनिका ब्रह्म एलबि होदों
नै खामफ्लं बायबो गैला आंना मायो गैला जाखो आदा नै खामफ्लं बायबो गैला आंना मायो गैला जाखो मायो गैला जाखो आब' सोदोमस्रिया माबा हरबाय आंनो वाट्सआपावहाय लाइभआव फैनो थाखाय हरबाय खोमा नै खामफ्लं लायबायबो गैला आंना मायो खामफ्लंखोरा आदा धुङैयाबो अरखौनो सुफ्लंथारनोसै आं एसे हासुं र' नोंखौ गाबोन मोजां हरनो दै आं दे एन सोदोमसिनाव थांनोसै दे भाइ बाय बाय गुड नाइट दे आदा दे गुड नाइट आंबो आदा आब' सोदोमसिनाव दसे थांनि हारसिं न' सिङावबो थाबाय न' सिङाव हाबहैनोसै आंबो बाहेरायाव थाला दे होमबा आदा बाय बाय आंबो ब्लुखौ लाखिनो सोलोंनायसै एबार ब्लुखौ लाखिनायबायमोन आं आयु सोरलाय दाजु আহিলো আৰু ভয় কৰিছে মই কোনে আহিছে বুলি মই বহিখিনি ইফালে জুই কিবা কৰি আছে নাই কাৰণে ভয় খাই গৈছে दे आदा बिदिबा बाय बाय गोजोननाय थाबाय आदानिसिम रोजा रोजा साबायखर होबावगोन आं आदानो हेल्पथ' होनांसिगोन माबा मोनसे दे एलबिआव थाहैबाय थानोसै आं एबारनिफ्राय आदा नोंनियाव थांबायबा आदा बाय बाय लानोसै दे आंबो दोनथ'नोसै खोमा दिनैनि थाखाय जाथ'बाय दोनथ'नोसै दे आदा बाय बाय कहाँ त्यसै बात मार्नु होला नि कोसँग त्यही त मारे बाय बाय ल हेर्नु